सानसेखालि सासे मानसिया दोंसे लामाजों थाबायलांबाय थादोंमोन। जेब्ला बियो लामाजों थाबायलांबाय थायो अब्ला बियो फांसे दंफांनि गाहायाव मासे मैदेरखौ फाथो दिरुंजों खानानै दोननाय बियो नुहैयो। आरो जेब्ला बै मैदेरखौ बियो फाथो दिरुंजों खानानै दोननायखौ नुयो अब्ला बे मानसिया सानबाय, इसिबां गिदिर मैदेरा बेबायदि फिसा दिरुंजों माब्रै खानानै दोनजाखो? आरो बेबायदिनो सानबाय थानायावनो बियो गावनि खाथियाव सासे मानसिखौ गसंबाय थानाय नुबाय। आरो बि मानसिया बै मानसिखौ बुंबाय, गिरि, बे मैदेरा इसिबां फिसा दिरुंजों माब्रै खानानै दोनजाखो? बियो गोसो जायोब्ला बे दिरुंखौ माथो दानो बस'नानै थांनो हायो। अब्ला बै मानसिया बुंबाय, नोंगौ फंबाय, नोंथांनि बुंनाया थिगानो। नाथाय बै मैदेरा जेब्ला फिसामोन अब्ला बै मैदेरखौ बेबायदि दिरुंजोंनो खानानै दोननाय जादोंमोन। आरो बै मैदेरा बै समावहाय गोबांथार सेस्था खालामनायनि उनावबो बे मैदेरा बे दिरुंखौ बस'नो हायाखै। बिनिखायनो बे दिनैबो सानो जे आङो बे दिरुंखौ बस'नो हानाय नङा। लोगो नोंथांमोन, आङो नोंथांमोनखौ दिनै बे काहिनिनि गेजेरजों बेखौसो बुंनो सानदों। दिनै जोंबो जोंनि जिउआव गिखांनाय फैयो। जेब्ला जोङो माबा मोनसे खामानि मावनो आखायाव लायो अब्ला जों सिगां जालांनाय जाथायफोरखौ, जोङो सिगां जालांनाय आनसाक्सेसफोरखौ लानानै जोंनि गोसोआव गिखांनाय फैयो। जोङो सानो जे दिनै आङो बेबायदि मावनो थाङोब्ला बे बारावबो आं फेलार जागोन, बे बारावबो आङो साक्सेस जानाय नङा। बेफोरबायदि जोंनि गोसोआव सानखांनाय फैयो। नाथाय लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनखौ बेखौसो बुंनो सानदों। जुदि नोंथां आरो आंहा जिउआव देरहासार जानोब्ला जोङो बै मैदेर बायदि जुदि खानानै दोनजायोब्ला जानाय नङा। जोङो बे दिरुंखौ बस'नानै जोङो ओंखारनांगोन, जोङो खारनो हानांगोन। अब्लासो जोंबो जिउआव देरहासार आरो साक्सेस जागोन। लोगो नोंथांमोन, आङो दिनै आरो बारा गोलाव बुंनो सानासै। नोंथांमोना बेफोरबायदि मोजां मोजां काहिनिफोर एबा साक्सेस स्ट'रि खोनासंनो लुबैदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपडेट खालामनाया नोंथांमोननियाव सहैबाय थानो हानाय बायदि। आं दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।